कलेजनि जों माने पिकनिक जानो थांदों दासो न'निफ्राय मोनफैदों नै इजा रेडि जागासिनो मोनफैबाय लोगोफोरा एसे फैबावनो दङ ओमफ्राय गोबां थान्दा जादों लामायाव आखाइफोरा पुरा सुवा बुजोबदों आरोना ग्लभ्सबो गैयामोन न'निफ्राय बाइकजों फैनाय जाबायना बेहालागै अर सायफैगासिनो दानि जाबाय Finally reached our destination. Unaवनो हागोन नोंथांमोना भिउखौ ओमफ्राय गोबां साउन्ड माबागासिनो बेयाव मोजां खोनानाय नङा नोंथांमोननो बैखिनिया थांनायनि उनाव खिथिगोन आरोना बेखिनियाव माने दावराव जागासिनो दा गोबां मानसि फैदों नायनो हागोन जोंना बेनो बासआ दासो पार्क खालामबाय जों माने आं ओंखारग्रोदोंमोन सिगाङाव आं गेजेराव दंफैयो गेजेराव पुरा लांदां आरोना इखिजाय आरो साननि सोरां फैदों नोंथांमोना नायनो हागोन भिउफोरखौ दिनै मैयाफोरनिसाय माने सानडेनिसाय एसे खम आरो मानसिफोरा दिनै एसे डिउटि थायोना बयना मानडेफोराव ओमफ्राय इमान जाम मोनासै जोङो ओरै खावसेजों फैदों नालाय बै खावसेजों फैबाथाय गोबां जाम मोनो आरो पुरा फट' लालायगासिनो लोगोफोरा बेहालागैल' फैना थांफेरदों ओमफ्राय सिगांखिजा मा भिउ मोनो आं नोंथांमोननो दा देखायनो नाजानि माने नायनो हागोन बे सिगांखिजा भिउआ बेफोरबायदि दङ बेफोर हाया गुफुरनि थाखायनो माने बे जायगानि नामखौ बगामाथि बुङो आरो थ' बेखिजा पुरा प्लेन एरियाया माने बेयाव मोजां जाफैगोन आरो बैफोराव नोंथाङा एसे सिरि एसे सिलै माने जाफैनो लुगैबाथाय बेफोर प्लेसाव जाफैनो हागोन दैमाखौ बारबोनानै जा गारि लाबजाखायो ओमफ्राय ज' बैखिनियाव जायोबा एसे दावराव मोनगोन आरो ना नोंथांमोना स' बेनो ओमफ्राय बेखिजा भिउआबो मोजां मोनगोन नोंथांमोना फट' लानो बेखिजा भिउ मोजां मोनगोन थ' बेखिनियानो ओमफ्राय बै खावसेजों जों दा दैमा बारथ'वाखै दा दैमा बारनानै ओरै थांबाथाय ओरैजानि भिउखौ आं नोंथांमोन दसे उनाव खिन्थागासिनो दैमा सिङावबो गोबां मानसि दं बेजोंसो बांसिन बेजोंसै जों बारगासिनो दसे उनाव जोंना संनायफोरा संगासिनो ओमफ्राय संखांगौ माने जों बै खावसेखिजा बेरायना फैनो आरोना एसे माबायदि बेथिंजाय क्राउडखौ एसे बारासिन नुहरदों बे साइडखिजा नायैनि ओरैजाय नै पाम्पबटजों बारगासिनो बै खावसेखिन मानसिया खेबसेयाव बेखिनि मानसि बारहैयो आरो जों दा नै खावसे साइडखिजा फैबाय ओमफ्राय इमारजेन्सि जायोबा नैहाय मोनगोन जायगा टेनसन लानाङा फैदों महलाव जों दा एसे आयजन खालामग्रोनि इनि उनाव खिथिगासिनो गोजौआव फैबाय आरोना गोजौआव फैनानै उनाव नैखौ नुफैयो नैबे बुद्धदेबनि स्टेचु दङ बेयाव मोनसे थ' आं नोंनो गायनि भिउखौ नोंथांमोननो खिन्थिगासिनो आरो मोनसे सिट जाबाय आरो ना मोननै आदसा दे जों जानोसै मैबार पुरा फ्रेस नै बे मा लकेल दाउ नामा लकेल दाउ बयलार आदसा
Nơi जों एबार जनसै नै ओके ओइ माथुर गैयालै जाबाय नामा मोनथ'वाखै नामा मोनथ'वाखै Guys, ang double जाबाय double अमाबो बयलारबो जाबाय नै गासिबो जाखांजोब्बाय ओंखामै ओमफ्राय दा जोंहा एसे आग्लायबावदों बे आग्लायनायखौ जों दा मुसलपुराव थांनानै एसे आयजन खालामहैनांसिगोन आरोना